प्रिति आरो स्टारलिननि गेजेराव एमजेखौ सेलाय बेलाय खालामनाय जादों नामा, बेफोरबायदि गोबां दाउटबो जानो हागौ, नङा होनबा? मानसिफोरा दिनै स्टारलिनाबो माने एमजेजों खारफाबोदोंमोन दिनै, आरो प्रितियाथ' डाइभर्स होखायाखैमोन नालाय, दा गोबाङानो माने सेलाय बेलाय जादों नामा हौवा सासेखौ, बेफोरबायदि साननोबो हानाय, नङा होनबा? फर एमजिनि लेट्रिन। जोंहा दिनै नायखानांगौ एमजिनि न'खौ। बाथरुमानो जि गिदिर रुम बे मोनसे जोंहा दिनै नायखानांगौ एमजिनि न'खौ। ओरैबायदि साइज खालामगोनलाय जोंहा। स्टर रुम जाना दङ, स्टर रुम बाव मोनसे, बाव मोनसे, ओरै मोनसे, नै ओरैबायदि मानसि नोरै बाथरुमानो जि गिदिर। आयु, मानो जाबावनांगौ होनबा? बावनो थागोन नोंसोरो। खुलुमबाय लोगोफोर। दिनै नोंथांमोना थारैनो दिनैनि दिनाव माने एमजे एनिथिंनि माने दासान्दि बिराद माने भिडिअफोरा भाइरेल जागासिनो, नङा होनबा? दा बेनि गेजेराव दिनै प्रिति आरो एमजेजों फिन गोरोबलायफिनबाय गामिनि रायजो राजाफोरजों मिलायनानै, नङा होनबा? दा बेनि गेजेराव ओमफ्राय गामियाव फैदोंमोन नालाय प्रितिमोना, एमजेनि गोबां माने नोंथांमोना दहाय भिडिअ नुखाबाय ससे, बिथांनि न'खौ नायदों, ओमफ्राय बेनि फायखाना सायखाना माने बेफोरबायदि खिनाय माबाफोरखौ देखायनायखौ माने बिराद मिनिनो ओंखारनाय बेसेबो, नङा होनबा? दा बेफोर जेबो नङा दे। ओमफ्राय दा दिनै मेन बाथ्राया जाहैबाय जिहेथु गोरोबलायबाय, थिगैनो बिथांमोना आरो फिन मोजाङै बिदिनो संसार जालाङो आलो गोजोनै, ओमफ्राय बिदिनो जाहाथे नांलाय खमलाय जाफिना, बेखौनो बुंनाय थाबाय। लोगोसे मेन बाथ्राया जाहैबाय दिनै नुनो मोन्दों दिनै गोबां मानसिफोरा जिहेथु जारिमिन बा स्टारलिनखौ लानानै दिनै बायदिसिना रोखोमनि दिनै बिथांनि सायाव गाज्रि गाज्रि राव बाहायनाय जादों, नङा होनबा? दा बेफोरबायदि दा बुंनो नांला आरो, जेनेबा जिहेथु जाना थांबाय, दा बेखौ स्रि स्राय खालामनांसिगौ। ओमफ्राय सोरबा माबा खालाय माबा जाबाय मा बायदिसिना बाथ्रा बुंनाय जादों आरो, नङा होनबा? दा बेफोर माने जाफ्लांबाय, सानस'नो हायियाव बिसोरबो मोजां मोनलायदोंमोन सिरि सिरि, नङा होनबा? दा बेफोरबायदिनोसै, नङा होनबा? नोंथांमोना दा बेफोरबायदि जेबो गोरोन्थि साननो नांला, नङा होनबा? दा जों बयबो मोजाङै बुजिलायनानै बिदिनो माने बिथांमोनखौ जिहेथु गोदान संसार जानायाव थुलुंगा होनांगोन, नङा होनबा? बेखिनि बुंना दोनथ'बाय।